Jangan Mursa hai. Jangan Mursa nusung selenggo. Coba Mursa nusung selenggo. Mata parti besoksana yang nusung selenggo. Mata parti besoksana yang yakai cini coba cole. Mata parti besoksana yang yakai cini coba cole. Hambai ini canda jarawa kaisa kha domani misil ba kha dolai mane tani ka chini kami ketal chini Tiprama thane party office mia horni noita dosta ma hai jarawa Tripura hawa ma hai violence angui tongmani jaga jaga pia Tripura hani bisingo kilao kaisa bakma constituency kami ketalo Tiprama thane party office or no Tiprama thano suprnani thansana hamja ya am hai dol aro phainai party office hok sawai rokha boni bagai o sok samani no tinio sanani sekang je pro Tripura rajyo aro CPM sarkar kileriao bahaino CPM sarkar chini Noresh Babuni amolo tongpro om hai unnoti develop te kisu ungkha bo kile area ni chini lukuro kha ko song lukuro wansukha aro Noresh insai tagni jeta bidayok ba tagni jeta mantri tongmano rokhangke tei bechung unnoti na hewa soklaimani परिवर्ते वो पहिला सरकार फाइमने आ हरनो आथ्रोबला बाजार शेष के खाइ पाइ राखा आ बपासिंग माने साथे साथे ओ हरनो बन परे किलाव बहाइन ताबक जमन किला मोटर स्टैंड बहाइन हाय आरो बताबो चिने दुकान जत रय तंजने बिजनेस बानिया खाइने सक्साइ पाइ राखा ओ माइ क्लाइ छक सामानि या गुलो ओ माइ के कन्टिन्यू सक्सा जागे बेरामंग लाइवे किलारि ओ माइ के उन्नतिले इंलिया वालाइ सुगलाइ सकसालाइ मं बुलाइ मं नाइसलाइ मं पकुतिने ओ माइ क्लाइनाय o santi ke bisi bawa cini bororo o mahya tini bukta buki matang takar bukro boni bagai mia ni recently mia 30 tarik sai merawo kaisa electric short bike lainnya dongga abad palno khungba khamai thangkha thangmano tangkha ke Tiprama thana sil chawinai borok o mahai ke wansuk khana Tiprama tha borok soksai loiba যেহেতু 2018 সরকার ফাইকে লগে লগে আথ্রবলা বাজার সকসাই পাইলাইমে বরক সকসাই লইবা বরক ওয়ান সখাও ও Tiprama থাব সকসা খানা মেকে কাইছে সন্দেহ হবাই খেলাই বরক তিনে ও কামিকে তালে Tiprama থানে পার্টি অফিস বরক সকসাও তাকর বকর বনি বাগै जों तिने अमनो सानाने मसुगो बुवाग्राने दागिमो हाजाक लाइमाने बिसितै थानसाव तबै तंनाने जत Tripura हावो तमा ख्रिस्टान तमा हिंदू तमा पाहाड़ी तमा Tiprasa तमा बांगाली तमा मुस्लिम जत बाइके शांति तंग्रने आवास बुवाग्राने तिने नासाइकमों आबने थानसाने माबा खरांनो सारा Tripura जुवार ओं तंगने न केबें नानि इंखांके शांति बाइबर केबें मालिया अ शांति ति सावै बरकनो आताजने केस फनाङै बरकनो आतंक खाइनाय बरकनो तिनि सिक्रिवै ओ माइ खलाइखे काइसे चहयरानि खाइके काइसे बर ओ थानसानो तिनि कासनाने लामा एकटाइ बरनि सूत्र आबने बाइन ताखरो बुखरं थानि चवनो तिनि बिखुं मिसल खाइमाने चिनि खा दुमानि अमनो अमहाय चिनि जनगणनि थानि लुखरं थानि चवनो मेसेज राना मसुगो जों शान्तिनो नायो किला एरियानि बरक शान्तिनो नायो किला एरियानि बरक तिनि शान्तिनो नायमाने बिसिंतैनो 2000 तिनि जेमन 21 Tiprama था बुवाग्रानो ब एडिशन खमतै पेका बसकां विधानसभा बहायनो ओ किला एरियावा तमा बांगाली तमा Tiprasa बसकां बुवाग्रानो तै फाइनाय आबा कन्फार्म आ किरि जागमाने बागै बरक ताबो खैनानि सिगांतै 2 मास 6 मास अब मरानकाला 6 मास पागल मका मरानकाला तै 2 मास पागल तै 2 मास बरि तंगमानि न जों सयज खायै तंगै जादे अमाय सक सामं रक बरक खाइनाय सिक्रि सकर खाइनाय मिया चुरि लामा बुथालाय तकथालाय गोबां मन गतनागि दङ पिया जों अमाय खाइना रगलाक जों तिनि बिखौ मिसल खाइमानि बिसिंते अमनो चिनि भइस एबा चिनि खरांना जों तिनि लकरं थानि रहना मचगो जों अमाय बुलायमा तलायमा सक सालायमा किलेरेव जों अमाय परिस्थिति सिसारया खाकसां बाय शान्ति बायके जों जत बाय तंलायनाय अब जे खलायखांखे आबनो चिनि लुकुरगनो मासा मासा सख्लायनाय बरंनो बिचार खायथों बरंनो नायकेने खायथों जों कुस्तम खायनो नाया आबनो बागै चिनि जत प्रशासन पुलिस प्रशासन तंनाय रक बरं थानि बस अमनो कयउं जत बसकां साला राजनीतिक जदिनो क्षमता 25 বছর CPM से पतन होई थांगो यारं सुजाक से पतन होई थांगो ए जत 5 বছর यारं सुया ख ब्लाइ कलेक्शन रागिया ख अमहाय ए जे सरकार जा अशांति खाने सरकार ए जे बरक थानाय सरकार बसकानि सालो जनगण रक जत अमाय दिप्राइं तमने बरक तिनि मदद मा खाइनाय मा सुबानाय एलाको जत शान्ति तंग्रना बागै आं आसने कक सावो जतन हामबाय जतन खुलुमबाय के बुवाग्रा एलक्तों Tiprama थायगलक्तों जों जिल्ला अञ्चल खा दुमानि मिटिं मा खाइमानि कारणे
मियाफ्रा हर 11टानि परे जों जोंनि रिजनेल अफिस दिप्रामथानि गामिखौताल' बनो सक सामानि दैयै जों उ एलाकाओ बेलाय शान्ति प्रिय बरक ताबक जरा राजनीति खाइमाओ जों उ एलाकानि ओंलै जों नुखा जोंनि एलाकाओ अमहायखे अशान्ति दै ताबक जे विधायक खाइमानि नेतृत्वे एलाकाओ गोबांमा अमहायखे जोंनि सानाय साखा गोबांमा अमहायखे अशान्ति वातावरण तबै दंगो हावा तबै दंगो बनो चाजागिया जों ताबकानो हामजागमोन गोप्लों जोंनि शान्ति बायखे जों उ एलाकानो जय खाइमानि न चाजागिया ओंगै गोबांमा कासनाय फैनाय बनि लिडारशिप बाय गोबांमा बर' दागेबै अमहायखे खायरनाय हायफोरनो जोंनि नाहरमोन कायसा बुबाग्रानि हामजागमोन गोप्लों जे जोंनो रमाहाय जोंबा हामजागमोन गोप्लों बाय जों जतनो जय खाइनाय दिनै उ एलाकाओ थांनाय दिनो हर खाइमानि जोंनि एलाकाओ जे शासन दंमानि प्रतिटी पाराओनो जोंनि लुकुनि व्यवस्था दंबो पासायनि व्यवस्था दंबो अमहायखे जोंनि इभेन इलेक्शनाव जों कन्ट्रोल खाइ दङ दिनै हायफोनो दिनै उ लिडारशिप जे विधायक फाइमा परे बहायरनो ब लिडारशिप क्वालिटी दङ जे नष्ट खायनि दिनै समाज व्यवस्थानो पर्यन्त दिनै हायमो जों बेलायखे सेलेंमा फुनुबो बोसकांसाल जों अमहाय जे गुन्दामी राजनीति खायनो जों जेरावनाय एलाकाबासिनि जत ताकु बुकुरनो फैबो अमहाय बरकनो जों नायबै ते इंलिया बनो जों जेखमा पटन खायनि निरंनि जतनो आं सहयोगिता खालामबाय अंक्रा साखरा तिनी और आमसाइनि सिनाय नुनाय लिडार बेलायखेने ब्रिफिंलि शान्तिनि पक्षेनो जत कक साखा हायफोनो सिनि आमसाइनि हिला बाकमानि बर्तमान विधायक ते मन्त्री 6 मास निमागै ते 1 मास दंसो मनो तो बयस्क हिसाबै आं तो मान सम्मान खायो हायफोनो बनि बयस बाय मोसां याता बनि कक सामर मियाफ्रो जे मीडिया रो कासे कक पैसा बायका आगिरो नु बनि बयस बाय मोसां एसि रायरो फुरगाबा जों तो बेलायखे बरम खायो बनो एज ए मन्त्री हिसाबै अक्रा हिसाबै इनगे बमियाफ्रो जे धरनेर भाषा व्यक्तिगत आक्रमण खायका इनगे शारीरिक आक्रमण एवं प्रेक्टिकल आक्रमण तो आगिनि सिमि खायो जनगण उपरो इनगे बीजेपी पार्टी जेमन बरक रंगनि उपरो जनगणनि उपरो आक्रमण खायो जेमन थकनि दाम 50 टाका 100 टाका निनि ताबक पेट्रोलनि दाम रो मरक मारक दालनि दाम मरक मारक जनगण मासे मानुं यामर बत तंगनो इनगे माइके जनगणनि उपरो आक्रमण खायमानि हाय बरनि नेता एमएलए मन्त्री रबो बरके बहायके नीतिगत आक्रमण खायमालियाबो जनगणनि उपरो बरके डाइरेक्ट नग रक सग होता बरके बरना हाय डाइरेक्ट तगला र इनगे माहायरके पार्टी बिसर सग साला र मिया प्रभु तक सालाय फिलांखा इनगे माहायरनके त्रिपुरानि जनगण चाजागलि जागे सीपीएन बो तक सार फिलिमाने ता बीजेपी रो भाई तक सालायबा नंखिलांखा इनगे मनके बुबाग्रा तिरंखो चाजागिया इनगे ब तमाबो आंला साइमिया नाय माने सिनि बरम गनां मन्त्री सं ते बीजेपी नि नीति हिके सिनि बुकुं बाराति प्रासनका जेकेबा मास गना जेकेबा हायामा खैनि दुबर फोरोंजा कोना पार्लिमाग्राया नाय माने हाय इंराजी मीडियामनि छात्र रक्से बांला बायसि कबरन मास सिनि को हाय रक्से बरन दिस बा आइगि बहंकांके निनि अम देवनागरी से साइतो माने बस इताबा हरात चाके बक बांला बायता इंराजी मीडियामनि छात्र निनि बांला बायसि कबरन मास सिनि मारेके बने सिद्धांत के बने विरुद्ध आन्दोलन खाइमारनोबो बरक साजागिया बरा हेमा उल्टा पुल्टा सांमोन तांगैसि हानि बागै आंगा खाखलायो मियाफ्रा जेबाबे सरि लामा तक लाइखा तकथार लाइखा सीपीएम बो सन्त्रास खाइले आइयो 35 बोसोर बीजेपी बताबो सन्त्रास खाइले अमाय सन्त्रास जे खाइनि दल रनो जों कातेबै शान्ति ते डेभलपमेन्ट बागै जों मागो गनि बसकांगो के बनि बागै तिनि जों मिसिल खाइलेयो और निबो जों बिखौ प्रदर्शन ते शान्ति नि मिसिल खायो इनगे तै कायसा आनि कायसा कबक मं तै कयमंखा सिनि लोकरनि थानि बसकांगो सिनि अ जे अशान्ति खाइनाय अ दल रंनो दे निरक बसकांगो सुबासु खाइनाय नाकि शान्तिनि पक्षे सामु खाइनाय ताउ नायनाय दे तिप्रामो ता फाइमानि परे बीजेपी रां पैसा रहाय निबागै ठीक मत डेभलपमेन्ट खाइमिया ठीक न किन्तु एदिसि एलाकाओ तिप्रामो ता फाइमानि परे कोनो मारपिट हांगामा कोनो बुलाय तगलाय म हाइंगि आइसि बीजेपी रो किसा मिसा नगरक तगरक सक साबानि चेष्टा खाइका इफोर आबो जों कासय प्रतिरोध खाइतमो किन्तु तिप्रामो थाने पक्षे ता पर्यन्त कोनो बुलाय तगलाय खाइजे गेसि एमन कि जों
যারা চিনি বাঙালি সম্প্রদায় ভুক্ত বর্ণভুক্ত পুরো আক্রমণ খাই বর্ণ পড়বো শুধুমাত্র নীতিগতভাবে চিনি ত্রিপুরাসার নেবাই গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড তে চিনি সাংবিধানিক অধিকার সিমেছে जों सानैतो अमखा बुबाग्रानि ত্রিপুরা মথানিত आंनि बां ते गोबां कक सानानै नाया आं बरम गोनां मन्त्रिनो एलाकानि बिधायकनो मनो कयनाय 6 मास सामं खायमा बिसिङो नों मन्त्रिनि सुजुग मामा बिसिङो ते 1 मास समय तंसुनि ओ 1 मास बिसिङो एटलिस्ट थाइसा थाइनि माने काहाम फोरोङै गलां गैस जोङो अमहाय चिरायरनो पर्यन्त सिनि निसै याक्राय कारि सुलु जों बसुनि समानसे बोतरनो सासेनि हाइ कुलसि हाइ बोतरनो सासे व्यक्तिगत आक्रमण खायसु अमत्र सुबार याइ हामबाय